दिनै आङो गोदान खन्थाइ लाबोलायबाय। खन्थाइनि मुङा खोलि जुग। खोलि जुगखौ रुजुनानै आङो बे खन्थाइखौ लिरनाय जादों। अन्नानै नोंथांमोनहा जोबजासे खोनासं खन्थाइखौ आरो अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम प्लिज लोगोफोर अन्नानै। फरायनोसै। खोलि जुग। खोलि खोलि मा जुग बेलाय, आयौ आयौ बिमाबो सिनाया बिफाबो सिनाया, हारिबो सिनाया जाथिबो सिनाया। रां रुफानि लबाव सोलो गोनां गोहो गोनांनि खाथियाव गावखौनो गथायदों। हरनि खोमसियाव जोंबाय थानाय साखियाव बारसोमदों आरो जिउ गोमादों। सान्दों गोसोआ आंनिसो गोसो, सान्दों गोसोआ आंनिसो देहा। रावनिबो बादाया रावनिबो हेंथाया आंखौ फेजेननो हाया। सुबुंनि थाखाय गाहामखौ सानग्रा आफा आनान गसाइजों सोमोन्दो लाखिग्रा सादु सन्तआ सिरियै खर' गंग्लायनानै थानांगौ जादों। दैमा दैसायाबो बुंदों हगार हगार आंनि लामाया। सौखावलांदों आं रावखौबो सिनाया। सार अन्थाइ बारहुंखा दै बाना बांग्रिं बेमार आजार सुबुंफोरनि हिंसा हिंसि नांलायनाय हा हु सम्फथि सेख'लायनाय। बेरा फारफ्रोमनिफ्रायबो इसोरा जोंखौ साजा होदों। खोलिया जेब्ला बारा जायो अब्ला इसोरा फोजोबस्रांनायनि राहाखौ लायो। गासैबो इसोरनि माया गेलेहोनाय। होयो बियो प्रकृतिनि साजा, होयो बियो दिहुनथाइनि साजा। गिलु बालु सिलाय बारुदजों जोबस्रांनाय, गिलु बालु सुनामिजों जोबस्रांनाय। आयौ आयौ अननाय खाननाय आंगो नखर खामग्लिलांजोब्बाय दावहानि फोथाराव। गोजाव लांजोब्बाय लैथो महासागराव। दान्दिसे थाथ' आफा अबंलावरि। नोंजोंनो दाजानाय जोंनि जिउखौ दुखु जारलाजों गाबख्रावनायखौ खोनासंथ'। बोसोनखौ होदोंमोन इसोरा गाज्रि आखुनिफ्राय गोजानाव था। मालायखौ हिंसा खालामोब्ला फाफनि साजा मोनो। नाथाय जों खोनासंदोंदा इसोरनि बाथ्रा। गोजोन्थों लोगोफोर।